दिनैहाय इस्मालिगाव महनपुर प्राइमारिनि मावख' एबा अफिस बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै आङो खोब गोजोननाय मोनदों। नंगौ जोङो इस्मालिगाव महनपुर हिसाबै प्राइमारि हिसाबै जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय 16था प्राइमारिनि बिथोराव बिथांमोनहाबो मोनसे आरो बिथांमोननि इस्मालिगाव महनपुर प्राइमारिया खोब शक्तिशालि। थांनाय समफ्रावबो बिथांमोना गाज्रि थासारियावबाबो खेबसेबो भटआव बिसोर जेनफेराखै आरो दिनैहायथ' मोजां सम फैबाय। दिनैहायबो जेना बिथांमोनहा आरो बिथांमोना मोनसे अफिस गैयैनि थाखाय खामानि मावनायाव एसे उसुबिदा जाबाय थानाय जादोंमोन। दिनैनि दिनाव बिथांमोना मोनसे अफिस लुफुंनानै लानो हाबाय आरो बे अफिसाव थानानैनो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांनो हासिगोन आरो रायजोनि आरो पार्टिनि गासै खामानिफ्रा बे अफिसनिफ्रायनो मावफुंजोबनो हासिगोन होननानै आङो फोथायो। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6000159769 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।